हेल' लोगोफोर, बे मानसिखौ नोंथांमोना सोरबाफोर सिनायो दा? बे मानसिखौ बेंगलर बड' वेलफेयार ससाइटिनो नांथारगौनो। बिथाङा खारखुमाना दङ। हेल' लोगोफोर, बरायबाय गिबियावनो। दिनै फेसबुक नायबाय थानायावनो आं मोनसे पस्ट मोनदों। bbwa बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन फेसबुक पेजाव मोनसे पस्ट होदों। बे जाबाय चिरांनि माने सासे मानसिखौ वान्टेड महरै बिथांमोना पेजाव फोसावदों, वान्टेड होननानै लिरना होदों। नाथाय मानि थाखाय वान्टेड बेखौ बिथांमोना माने लिरना होआखै, फोरमायना होआखै। आं बिथांमोननि कमेन्ट बक्सआव थांदोंमोन मिथिनो लुगैनानै। बेहाय प्रकाश बसुमतारी ब्रादारा जा कमेन्ट खालामदोंमोन। बेयाव होदों मा, सासे हाबा जाखानाय हिन्जावखौ लांखारनानै थारमाने गोदाव सोराव खालामना दोनदो जाबाय, बेनि थाखाय वान्टेड होनना बिथांमोना फोसावदों आरो। दा आं भिडिअ बानायनाय समसिम जेबो डिटेल्स मोनाखै, बिथाङा सेंग्रा ना हौवा आरो मोनबाय ना मोनाखै। आं बेखौनो नोंथांमोननो बे मानसिखौ सोरबाबो सिनायनो हागौ साननानै माने भिडिअखौ लाबोनाय जादों। बेखौ पस्टखौ दिन्थिनाय जादों नोंथांमोननो।